हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांगोन। लोगोफोर, बर' मिउजिक भिडिअ नायनानै मोजां मोनग्राफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैलायबाय। लोगोफोर, मिठु बेनारजों दिहुनजानाय गोदानै मोनसे फैनो गोनां आबुं मोनसे मिउजिक भिडिअनि सायावनो आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआव गाहायै फावखौ खालामदों मितुराज बर' आरो रिदम स्मिथा आरो हास्थाय बसुमतारी। आरो बे भिडिअनि भकेलाव दं मिजिं बरगयारी आरो आसा बर'। लाइरिक्स टुन मिजिं बरगयारी, डिअपिआव दङ सान बर', मिउजिकआव दं ज्योति दैमारी। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों आन्दो आन्दो। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'लायदो। थाबैनो नुनो मोनगोन बे भिडिअखौ मितु चेनेलाव नुनो मोनगोन लोगोफोर। लोगोफोर, नेक्स्ट आपडेटआव दङ हिर' फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय गोदानै मोनसे रिलिज जानानै थांनाय आबुं मोनसे मिउजिक भिडिअनि सायावबो आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों नागिरो गोसोआ। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआव गाहायै फावखौ खालामदों अलंबार गयारी आरो रिजु आरो सबिता। आरो बे भिडिअनि सिंगारानो दङ लैथोमा बसुमतारी। प्रडिउसाराव दङ निसानि नार्जारी। लाइरिक्सआव दं बिस्टि। करिय'ग्राफियाव दङ नयन बर'। डिअपि पस्ट प्रडाक्शनाव दङ हिर'जित। लोगोफोर, सोर बे मिउजिक भिडिअखौ नायखांखो अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। जोबोद मोजां जादों बे मिउजिक भिडिअआ। लोगोफोर, सोरबाफोर दासिमबो नायाखैब्ला हिर' फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो खाथियाव थानाय नटिफिकेसनखौ अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आं गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांनिसिम थाबैनो नटिफिकेसना सहैग्रोनाय बायदि।